खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय आरो गासैखौबो हेपि दीपावली आरो बे हेपि दीपावलीयावनो मोनसे ओरैबायदि भिडिअ नोंथांमोननो लाबोदों जाय भिडिअखौ नोंथांमोनाबो नायनानै गिस्रोमनाय मोनगोन मानोना बे भिडिअआ जि जाथायनि सायाव आं बानायदो बै जाथायाबो थिग बिदि दीपावलीनि दिनखालिनो जानाय सासे 40 बैसोनि हौवा मानसि बिथाङा गावनिनो हिनजावखौ सेखा गोबौ लानानै आखाइफोरखौ सनै आथिंफोरखौ सनै बा गोन्नाखौ खर'खिनिखौ गोन्नायाव दानस'नानै ससे बिदि पिस पिस खालामबायदोंमोन आरो बै पिस पिस खालामबाय थानायावनो बिनि 4 बोसोरनि सासे फिसाजो दंमोन उन्दुनानै दंमोन नाथाय बै गथ'आ थर मोनो आरो थर मोननानै बिफाखौ बेफोरबायदि मावनायखौ नुयो आरो बिदि नुनायाव बिफाया आथिं आखाइ सुनानै फैनानै फिसाजोखौ बामनानै बेखौ फ्रिजनिफ्राय गाइखेर बथल दिहुननानै बै गाइखेर लोंहोनानै बुरखानानै बेयाव दोनो आरो बिनि उनाव बै बथलखौ फिसाजोनि आखायाव होनानै बैदि आथिं आखाइ खर' बेफोरखौ जेसेबां पिस खालामदोंमोन बै गासै पिसखौ बियो बै फ्रिज सिङाव सोनानै दोनो बिनि उनाव बै हिनजावनि जि आथिं आखाइ बेफोरखौ लासै लासै बियो सानफ्रोमबो हराव मोनसे मोनसे थुख्रा लानानै प्लास्टिक सिङाव सोनानै बे जायगानि गुबुन गुबुन एलेकायाव बियो बेफोरखौ गारहैबाय थायोमोन आरो बिदिनो गारै सानसेखालि सासे मानसिया काभार गांसे नुयो आरो बै काभाराव सिङाव माबाफोर गेदेर थुख्रा मोनसे जे बियो नुहुरनानै आरो बि जिङाव सैमा मानैसोबो बियो नुयो आरो बियो गोजाननिफ्रायनो सिनायहरबाय जे बियोथ' मानसिनि आथिं रखमथार मानोना आथिंनि सिंथाराव पायेलबो दंमोन आरो लोगोसे आथिंनि जि आसि बै आसियाव आसिथामबो दंमोन आरो बेखौ नुनानै बियो बै जायगानिफ्रायनो पुलिसनो फन हरो आरो फन हरनाय लोगो लोगो पुलिस टीमाबो बै जायगासिम मोनफैनानै पुलिसफोरा बै आथिंखौ लानानै थाङो पस्टमर्टम खालामनो थाखाय आरो बै जायगानि जेसेबां पुलिस स्टेशन दङ गासै पुलिस स्टेशनावबो बिथांमोना खबर हरो जे सोरबाफोर गोमानाय बा सोरबा लाना थांनाय माबाफोर केस दङ नामा हिनजाव मानसिनि आरो जुदि दङबा जोंनो जनायहर मानोना जोङो सासे हिनजाव मानसिनि आथिं फारसे जोङो मोनदों नाथाय बहुद सेस्था खालामनायनि उनावबो बै पुलिसनि आखायाव जेबो गोलैयासै आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन बिदिनो सोरबा आखाइ मोननाय सोरबा खर' मोननाय बेफोरबायदि गुबुन गुबुन पुलिस स्टेशनाव खबर हरो सुबुंफोरा आरो बिनि उनाव पुलिसनि जि रेकर्ड बै रेकर्डआव रावनिबो केस गैया रावबो पुलिस थानायाव केस होफैयाखै रावबो पुलिसफोरनो जनायफैयाखै जे सोरबा गोमादों बा सोरबा मार्डार जादों बेफोरबायदि रावबो केस होफैयाखै आरो जाय हिनजावखौ दानथारदों बै हिनजावाबो न'खराव रावबो गैयामोन फिसाजो सासेल'मोन बिमा बिफायाबो बै फिसाजोखौ हाबा हरनायनि मास मोननैसो उनावनो फार्स्टआव बिफाया थैग्रोयो बिनि उनाव बिमायाबो थैयो दा बेखौ कमप्लेन होनो थाखाय बा खबर लानो थाखाय रावबो गैया उनाव पुलिसफोरा मोनसे प्लेन खालामबाय जे जोङो दर टु दर थांनानै मानसिफोरखौ सोङैनि सोरबा उन्दै गथ' लोगो मोनबा बिनि बिमाया दंना गैया सोंगोन सोरबा हौवा मानसि लोगो मोनबा बिनि हिनजावा दंना गैया बिनानाव दंना गैया बेफोरबायदि सोङै जोङो मोननो हानाय रिजाल्टखौ आरो बिदि साननानै पुलिसफोरा गावसोरनि जि खामानि बेखौ टीम बानायो बिथांमोना सानै बिदिनो टीम बानायनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बेफोरबायदि बिथांमोना सोंख्ल'यो मानसिफोरनो सोरखौबा लोगो मोनबा सोङो नोंसा बिमाया दंना गैया गथ' उन्दैफोरखौ आरो लोगोसे सोरबा गेदेर मानसि लोगो मोनबा बिथांमोनखौ सोङो नोंसोरनि खाथिनि सोरबाफोर गोमानानै दङ नामा बेफोरबायदि सोङै सानसेखालि बै न'आव मोनहैयो जाय न'आव बै हिनजावखौ बुथारनानै पिस पिस खालामदोंमोन आरो बै न'आव मोनहैनायाव बै न' सिंनिफ्राय बै हौवायानो ओंखारबोनानै फिसाजोखौबो बामनानै ओंखारबोयोमोन आरो ओंखारबोनायाव बै पुलिसफोरा सोङो बिनाव जे नोंनि हिनजावा बोरै होननानै
अब्ला बे मानसिया खोब नर्मेल भाबै बियो एन्सार होयो आरो बियो बुङो जे आंनि हिन्जावाथ' सानफ्रोमबो फुङावनो मानसिनि न'आव खानसि खुरै सुनाय न' लिरनाय बेफोर खामानिखौ मावो न'खर न'खर फुङावनो ओंखारलांदो आरो दा बेलासे 4टासोआव बियो फैगोन दाथ' न'आव गैथ'वा बिदि बुंनायखाय बै पुलिसफोरा बेनिफ्राय ओंखारलांनोसै नाथाय बिखालि मा जानाय मिथिया पुलिसफोरा मा साननानै बिथांमोना 2टा बाजियाव बै न'आव फैफिनो आरो बै न'आव फैफिनबाथाय पुलिसफोरा नुयो जे दरजायाव ताला लगायनाय आरो खाथिनि न'खराव सोंनायाव बिथांमोना बुंबाय जे हिन्जावखौथ' नुवाखै हिन्जावा थांफायाखै नाथाय फिसाजोजों बिफाजों बेग गंसे लानानै जों ओंखारलांनाय नुदों पुलिसा सन्देह जाबाय एबार मानोना पुलिसखौथ' बिथाङा बुंदोंमोन जे मोनायाव गिदिंना फैगोन आरो मोनायाव गिदिंना फैगोनबाथाय दा ताला लगायनो गोनांथ' जेबो बाथ्रा गैयामोन बिनि उनाव खाथि खालानिफ्राय बिनि मबाइल नाम्बारखौ लायो मबाइल नाम्बारखौ बिनिखौ ट्रेक खालामनानै बै जायगासिम लकेसनसिम पुलिसफोरा बेखौ थाङो एक्चुअलि बै मानसिया थाङोमोन बिनानावनि न'आव फार्स्टआव आरो बिनानावनि न'आव थांनानै जेब्ला गावनि बाथ्राफोरखौ खोन्थायो जेरै आङो आंनि हिन्जावखौ बुथारनानै फैदों अब्ला बै बिनानावा बेखौ न'निफ्राय रायनानै दिहुनना हरो आरो दिहुनना हरनायाव बियो थाङो गावनि भागनेटनाव गावनि जि बानायसोदोंमोन बै बानायसोनाव आरो बेयाव थांनानैबो बियो जेबो खोन्थायालासेनो बेयाव माने जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामबायदोंमोन आरो बै समावनो पुलिसाबो बै जायगायाव मोनहैनानै सोङो जे बेयाव बे मुंनि सासे मानसि फैदोंमोन नामा आरो बिदि बुंनायाव बै भागनेटआ बुङो फैदो बे जना दोङो फिसाजोबो दोंफैयो होननानै लोगो लोगो पुलिसा बेखौ हमनानै पुलिस थानायाव लाना थांनानै पुलिसफोराथ' मिथिखाबायानो बिनो बुथारदो होननानै थेवबो पुलिसफोरा बिनाव सोङो बाथ्राखौ मानि थाखाय बुथारखो मानि थाखाय मा आसलते बे जि हिन्जावा जाय माने बुथार जादों बे हौवानि नोजोराव जोबोद समायनामोन आरो नोंमारगौमोनबो बेयो सिम्पोलैनो जोबोद समायनामोन आरो बिनि थाखाय बै हौवाया बेखौ माने मोनसे सन्देह खालामो जे सोरजोंबा बिहा माबा मोनसे रिलेसन दङ होननानै सन्देहसो खालामो कुनु दिन बेखौ रावजोंबो नुवाखै बा जेबो प्रुफ बिहा गैया नाथाय बिहा मोनसे बे सन्देह आरो जिखालि बुथारदोंमोन बिखालिबो दीपावलीमोन मानसिफोरा बमा हारि गावथिंबायदोंमोन जेखे मेखेनो बमानि साउन्डमोन आरो बै साउन्डनि समावनो बिखौ इखालि नांलायनाया बांसिन जानानै उनाव बै हिन्जावखौ बियो खेरांसि लुनानै अर सावना होयो अर सावना होनानै उनाव दसे उनावनो बै हिन्जावा जिउ गोमायो गोमानायनि उनाव बियो माबोरै पिस खालामो माने जरायाव जेरै आखाइनि जरायाव टुक्रा मोनसे बेखिनियाव दाफनाखिनियाव टुक्रा मोनसे बेफोरबायदि माने बोरमा बेदर दाननायखौ बियो नायहैबाय थायोमोन जाहैबाय आरो बै बोरमाफोरखौ माबोरै दानो थिग बिदिनो मानसिखौ माने बेफोरबायदिनो बियो दाननानै फ्रिज सिङाव सोना दोनो आरो बे गासै जाथायखौ मात्र मोनसेल' गोरोन्थि बे जाबाय सन्देह जाय सन्देहखौ माने खोब गेदेर बुस्थुआनो निजेनि हिन्जावनि सायाव जायनि न'खरनि सोरनिबा सायाव सन्देह जाबाथाय गोसो सिङाव लायागारानो बै बाथ्राखौ डाइरेक्टयै सोंना लानाया मोजां मानोना अब्ला निजेनि गोसोआबो गोजोननाय मोनो आरो बै मानसियाबो नोंथाङा माबाफोर सन्देह खालामबाय थाबा बैबो माबा मोनसे सानबाय थानाय बुजिना मोनखायो जे आंनि सायाव माबाफोर सानबाय दङ बिथाङानो बिनि थाखायनो बेफोरबायदि सन्देह जाबाथाय डाइरेक्ट सोंना लानाया मोजां डाइरेक्ट रायज्लायना लानाया मोजां आरो बिनि उनाव पुलिसफोरा चार्जशिट रेडि खालामनानै बेखौ आदालतावबो लाना थाङो आरो आदालताव बै फिसाजोआ गावनि मेगनजों नुनाय गासै बाथ्राफोरखौ खिन्थानानै लायो आरो खिन्थानानै लानायनि उनाव थांनाय 2020आवसो केसा जादोंमोन 2016आव आरो 2020आव बेखौ आदालता थैजासिम जेलाव थानांगोन होननानै माने साजाखौ होयो लोगोसे 30,000 रां फाइनबो खालामो दा खोन्थाया बियो साजा मोनबाय बैनि हिन्जावा थैलांबाय बेफोरो गुबुन बाथ्रा दा थानाय फिसाजोआ मा जागोन
सोर नायगोन बिखो बिनि जिबना मा जागोन बिनि सायाव जोबोद सिन्था खालामनो गोनां जोंनि जेलफोरनि बा जोंनि आदालतफोरनि जि आयेन कानुन सब थिगैनो दङ बेयाव आंहा जेबो माने माबा गैया नाथाय बैसोरनि थाखाय किसुमान उन्दै गथ' किसुमान हिनजावसा गथ' ओरैबायदि जालाङो जेराव माने बिसोरखौ नायफिनग्रा रावबोआनो गैया जालाङो दाबो बै गथ'जों बिदिनो जादों दा गामिनि मानसिफोरा बुंदों जों नायगोन होननानै दा जेसेबां जा बुंबाबो निजेनि बिमा बिफानि बायदि जेमान बुंबाबो जानो हाया दा जायखिजाया थेवबो मोजाङैनो थाथों होनना आङो आसा खालामो आरो बे जाथायखौ आं नोंथांमोननो खोन्थादो थिग नै दिनैनि सानावनो दीपावलीमोन 2016आव आरो बै दीपावली खालिनो बे जाथाया जायोमोन आरो बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ दिनै बे जाथायखौ खोन्थाबाय सिगांनो आङो बे जाथायखौ वेबसाइटआवसो मोन्दोंमोन आरो वेबसाइटआव मोननानै साननानै दोनखादोंमोन आङो नेक्स्ट दीपावली खालि आङो बे भिडिअखौ लाबोगोन होननानै जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।